प्रमोद बर' बिथाङा रायजो राजाफोरजोंनो दं आरो रायजो राजाफोरनि जानानैनो खामानि मावगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। मैया बिटिआर सरकारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया लाइमुथियाव जादोंमोन। एबार लाइमुथियाव गोबां नखरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होदों बिटिआर सरकारा। बे समाव बिटिआर ओनसोलाव जे हानि फोरमान बिलाइ राननायनि मोनसे दोहौ, बे दोहौखौ जोङो नुनो मोनदों। गोबां रोजा रोजा बे समाव रायजो राजाफोरनो एबा नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ होनाय हाबाफारिया जोबनो गैयै सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। मैयाबो 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि थागिबि रायजो राजा बिथांमोननो गासै 862 थागिबि रायजो राजा बिथांमोननो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा एबा बिटिआर सरकारनिफ्राय। आरो बे समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै फोरमायथिदों जुदि गोसो दङब्ला जायखिजाया खामानिखौनो मावनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव रायजो राजाजों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा दङ आरो बिथाङा रायजो राजाफोरनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। आरो बे समाव बिटिआर ओनसोलनि गोबां रोजा रोजा सुबुंफोरनो आरोबाव हानि फोरमान बिलाइ राननायनि थाखाय बिथांखि लादोंखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। गाबोन एबा समबारखालि बे समाव 2000 नखरनो बे निसिमा बियाबाव बे समाव 2000 नखरनो हानि फोरमान बिलाइ होनो थाखाय थियारि जादोंखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे समाव फारि फारि हानि जे फोरमान बिलाइ होनाय एबा राननाय हाबाफारिया बिटिआर सरकारनि गेजेराव बा बिटिआर सरकारनि गेजेरजों जाफुंबाय थादों आरो जायखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोलाव सम रायजो जानाय थागिबि रायजो राजाफोरनो सिगांनि सरकारा मावनानै होनो हायाखैमोन। नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथांनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा रायजो राजाफोरजों दङ आरो रायजो राजाफोरनि जानानैनो बिथाङा खामानि मावगासिनो दं आरो बिथांनि गोसोआ जोबोदनो मोजां, जायनि थाखायनो रायजो राजाफोरनि गोबां जेंनाखौ बुजिनानै बे समाव हानि जे मोनथाय, बे मोनथायखौ बे समाव राननाय एबा हानि फोरमान बिलाइ होनाय हाबाफारिया सोलिबाय दंखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो फैबाय थानाय जे बिसायख'थिनि सिगांनो गोबां रोजा रोजा नखरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होबावगोनखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो रोखायै बाथ्राखौ बुंथिदों जे बिटिआर ओनसोलनि हानि जेंनाखौ जेसेबां हायो जों फोजोबस्रांनो थाखाय नाजाबाय थादों आरो नाजानाया सोलिबाय थागोनखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मानव गेदेर चिफ प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव सेकेन्ड पेज जोङो दिनै फरेस्ट एरिया लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो थांगासिनो दङ आरो जों लाइमुथियावहाय 862ता नखरनो जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेनबाय। गासै जोंनि बिटिसिआव 14,000 जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानगोन। गाबोननि अखानायै समबारखालि जोङो निसिमायाव जोङो 2000सोनि रानगोन। बेफोरबायदिनो खामानिया जालांबाय थासिगोन। जोंनि सरकारा दिनैसिम 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसो जोङो इलेक्सननि MCC जानायनि सिगांसिम जोङो 60,000 to 70,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थाखाय रेडि। 862ता नखरनि थाखाय। गुबै जेंनाया जादों गोसोनि इस्सा थायोबा गासिबो मोजां खामानिखौ मावनो हायो आरो गोसोनि इस्सा थायाबा मोजां खामानिखौ बाद दोन गासिबो गाज्रि खामानियावनो जाजोबलाङो। जोंनि मानव गेदेर चिफ प्रमोद बर' बिथांनि गोसोआ जेब्लायबो मानसिजों दङ, मानसिनि जानानैनो खामानि मावदों आरो जोंनि बर' फिसा जानानैनो बर'निनो दैदेनगिरि जानानै खामानि मावदों हिसाबै गासैबो जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय गोरलैयैनो हादों। बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा।
जोंनि बे हालामावहाय ओरैनो गोबोरखि आरो दावराइ आयना बाजार खानजं बाजार दंबावो बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ गावसोरनि गेजेराव एसे जेंना जादों बे जेंनाखौ फोजोबना लायोबानो आगष्टनि 17नि सिगां जोंना जुदि MCCआ 17 थारिखसोआवलागै जायोबा बिनि सिगांनो जों लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट बिथांमोननो होनो थाखाय राजि नोंथांमोना दिनै फोरमान बिलाइखौ होबाय नाथाय सोरबा सोरबा गोदान गोदान हा नागिरबाय थायो बिथांमोना मानसि महरै साबसिननिफ्राय साबसिन नागिरो बेवहायनो जोङो खैफोदाव गोग्लैनाङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोङो बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जोङो लेखा गोरोंल' जानानै जानाय नङा जोङो गासैबो बिथिङाव जोङो समानै नायनांगोन रांखान्थि बिथिंखौबो नायनांगोन समाजखान्थि बिथिंखौबो नायनांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौबो नायनायजों लोगोसे जोंनि आगसि आगदा थानाय जोंनि नसुंसेयाव थानाय जोंनि बारियाव थानाय हाग्रा बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैखौबो जों नोजोर होनांगोन होमबासो जों गेरेमसा हारि दानो हागोन मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सेकेन्ड पेज जोङो दिनै फरेस्ट एरिया लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो थांगासिनो दङ आरो जों लाइमुथियावहाय 862ता न'खरनो जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेनबाय गासै जोंनि बिटिसिआव 14,000 जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानगोन गाबोननि अखानायै समबारखालि जोङो निसिमायाव जोङो 2,000सोनि रानगोन बेफोरबायदिनो खामानिया जालांबाय थासिगोन जोंनि सरकारा दिनैसिम 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसो जोङो इलेक्सननि MCC जानायनि सिगांसिम जोङो 60 to 70,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थाखाय रेडि 862ता न'खरनि थाखाय गुबै जेंनाया जादों गोसोनि इस्सा थायोबा गासिबो मोजां खामानिखौ मावनो हायो आरो गोसोनि इस्सा थायाबा मोजां खामानिखौ बाद दोन गासिबो गाज्रि खामानियावनो जाजोबलाङो जोंनि मानव गेदेर शिब प्रमद बर' बिथांनि गोसोआ जेब्लायबो मानसिजों दङ मानसिनि जानानैनो खामानि मावदों आरो जोंनि बर' फिसा जानानैनो बर'निनो दैदेनगिरि जानानै खामानि मावदों हिसाबै गासैबो जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय गोरलैयैनो हादों बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा जोंनि बे हालामावहाय ओरैनो गोबोरखि आरो दावराइ आयना बाजार खानजं बाजार दंबावो बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ गावसोरनि गेजेराव एसे जेंना जादों बे जेंनाखौ फोजोबना लायोबानो आगष्टनि 17नि सिगां जोंना जुदि MCCआ 17 थारिखसोआवलागै जायोबा बिनि सिगांनो जों लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट बिथांमोननो होनो थाखाय राजि नोंथांमोना दिनै फोरमान बिलाइखौ होबाय नाथाय सोरबा सोरबा गोदान गोदान हा नागिरबाय थायो बिथांमोना मानसि महरै साबसिननिफ्राय साबसिन नागिरो बेवहायनो जोङो खैफोदाव गोग्लैनाङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोङो बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जोङो लेखा गोरोंल' जानानै जानाय नङा जोङो गासैबो बिथिङाव जोङो समानै नायनांगोन रांखान्थि बिथिंखौबो नायनांगोन समाजखान्थि बिथिंखौबो नायनांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौबो नायनायजों लोगोसे जोंनि आगसि आगदा थानाय जोंनि नसुंसेयाव थानाय जोंनि बारियाव थानाय हाग्रा बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैखौबो जों नोजोर होनांगोन होमबासो जों गेरेमसा हारि दानो हागोन मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सेकेन्ड पेज जोङो दिनै फरेस्ट एरिया लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो थांगासिनो दङ आरो जों लाइमुथियावहाय 862ता न'खरनो जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेनबाय गासै जोंनि बिटिसिआव 14,000 जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानगोन गाबोननि अखानायै समबारखालि जोङो निसिमायाव जोङो 2,000सोनि रानगोन बेफोरबायदिनो खामानिया जालांबाय थासिगोन जोंनि सरकारा दिनैसिम 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसो जोङो इलेक्सननि MCC जानायनि सिगांसिम जोङो 60 to 70,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थाखाय रेडि 862ता न'खरनि थाखाय गुबै जेंनाया जादों गोसोनि इस्सा थायोबा गासिबो मोजां खामानिखौ मावनो हायो आरो गोसोनि इस्सा थायाबा मोजां खामानिखौ बाद दोन गासैबो गाज्रि खामानियावनो जाजोबलाङो जोंनि मानव गेदेर शिब प्रमद बर' बिथांनि गोसोआ जेब्लायबो मानसिजों दङ मानसिनि जानानैनो खामानि मावदों आरो जोंनि बर' फिसा जानानैनो बर'निनो दैदेनगिरि जानानै खामानि मावदों हिसाबै गासैबो जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय गोरलैयैनो हादों बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा जोंनि बे हालामावहाय ओरैनो गोबोरखि आरो दावराइ आयना बाजार खानजं बाजार दंबावो बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ गावसोरनि गेजेराव एसे जेंना जादों बे जेंनाखौ फोजोबना लायोबानो आगष्टनि 17नि सिगां जोंना जुदि MCCआ 17 थारिखसोआवलागै जायोबा बिनि सिगांनो जों लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट बिथांमोननो होनो थाखाय राजि नोंथांमोना दिनै फोरमान बिलाइखौ होबाय नाथाय सोरबा
सोरबा गोदान गोदान हा नागिरबाय थायो बिथां मानसि महरै साबसिननिफ्राय साबसिन नागिरो बेवहायनो जोङो खैफोदाव गोग्लैनाङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोङो बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जोङो लेखा गोरोंल' जानानै जानाय नङा जोङो गासैबो बिथिङाव जोङो समानै नायनांगोन रांखान्थि बिथिंखौबो नायनांगोन समाजखान्थि बिथिंखौबो नायनांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौबो नायनायजों लोगोसे जोंनि आगसि आगदा थानाय जोंनि नसुंसेयाव थानाय जोंनि बारियाव थानाय हाग्रा बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैखौबो जों नोजोर होनांगोन होमबासो जों गेरेमसा हारि दानो हागोन